हार्ट अटैक पेशेंटखौ नै बेबायदि नानांगौ होननानै बिसोरो फोरोङो जाहैबाय नै गथ' जोनोम होनाय समावहाय माने सासे बिमाखौ माबायदिहाय जोथोन लानांगौ baby का side में connect करेगा ठीक है so we'll connect like this in the baby side to keep the baby warm ठीक है बे जाहैबाय मोनसे समाज नैबो नै गिर्जा दं टेम्पल दं मस्जिद दं 20 सीट আছে 20 सीटर এতিয়াও কিছুমান সিট ফিল আপ হ'বলৈ বাকি আছে আমাৰ এইখন স্কুল মানে ৰিকগনাইজড বাই ইণ্ডিয়ান নাৰ্ছিং কাউন্সিল এণ্ড আসাম নাৰ্ছিং কাউন্সিল खुलुमबाय लोगोफोर अब्ला दिनैनि नैबे भिडिअखौहाय नैबे जाय इनस्टिट्यूटआव आं फैदों बे इनस्टिट्यूटनि गेट मोखांनिफ्राय जागायनि बेयो माबायदि इनस्टिट्यूशन बेनो जाहैबाय लवर आसाम स्कुल अफ नार्सिं बेयो लवर आसाम हस्पिटाल एंड रिसार्च सेंटरनि आन्डारावनो सोलिबाय थानाय नार्सिं स्कुल बा नार्सिं इनस्टिट्यूट बै बिल्डिंआनो जाहैबाय नै बेयो जाहैबाय लवर आसाम हस्पिटाल जायहा जोबोद मुंदांखा नोंथांमोना मिथिखागौ जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टनि मोनसे गिदिर आरो पुराना हस्पिटाल लवर आसाम हस्पिटाल 2015 आवहाय इस्टाब्लिशमेन्ट जानाय लवर आसाम स्कुल अफ नार्सिं अब्ला जों थांनि दिनै एक्सप्लोर खालामनि ओमफ्राय नोंथांमोन आङो फोरमायनि बेवहाय मा दं माबायदि सोलियो बेनिफ्राय बे स्कुलावहाय माबोरैहाय एडमिशन मोननो हायो आरो बेयाव एडमिशन लाखांनायनि उनाव GNM कर्सखौ फोजोबनायनि उनाव सार्टिफिकेटआ माबायदि जागोन आरो माबायदि जब एबा साख्रि मोनगोन बेखौबो आं नोंथांमोननो जोबनायाव फोरमायगोन बेनिफ्राय जोंनो खिन्थागोन बा गाइड हिसाबै नैबे जोंनि सार कन नमस्कार सार बे सारा जाहैबाय बहुतनि सासे स्टाफ आरो माने अफिस स्टाफ दा नैबे सारा जोंनो दिन्थिसिगोन आरो स' बेनो नै बिल्डिङा बेखौ नायनानै लादो बे जाहैबाय लवार आसाम स्कुल अफ नार्सिंनि जेनाखि इनस्टिट्यूशननि बिल्डिं बेयावनो गासैबो ट्रेनिं होनाय फोरोंनाय बेयावनो जायो जाहैबाय नै बेयाव नायदो दा नैबाव फार्स्टआवनो नायदो बे जाहैबाय ऐथु कि रिसेपसन ना कि खम सार ऐथु ভিজিটাर्स আহিলে এতে जिरायथ'नाय आरो फार्स्टआव बे ओमफ्राय नै ओरै दङ नै अफिस एकाउन्ट्सनि अफिस नैबेबो जाहैबाय एडमिनिस्ट्रेटरनि बेबो अफिस जिरायग्रा बेनिफ्राय ओरैहाय थांबाय थानि दा नोंथांमोनाबो नायनानै लादो बे इनस्टिट्यूटआ माबायदि बिराद मोजाङै दं नैबे जाहैबाय नै भाइस प्रिन्सिपालनि अफिस मेडामखौ एसे नमस्कार खालामलांनि भाइस प्रिन्सिपाल नमस्कार मेडाम भाइस ভাল নে মেডাম চলি আছে ভালে अके ओमफ्राय ओरै थांनि गाहायनि ग्राउन्ड फ्ल'रनिखौ जों नायग्रोनि ओमफ्राय दानिया जाहैबाय नैबे प्रिन्सिपालनि अफिस जायखौ आं सिगाङावबो लोगो मोनदोंमोन बे जाहैबाय मेडामा जाहैबाय सालमि एन्डुवार मेडाम गोबावनिफ्रायनो मेडामा बेवहाय माने सालायगासिनो दं इनस्टिट्यूशनखौ नमस्कार मेडाम চলি আছে ना ভালে ঠিক আছে मेडाम अके ओमफ्राय नैबे जाहैबाय नै क्लासरुम नोंथांमोना नुबाय क्लासरुम 1 दा बिथांमोननि क्लासरुमा नै बेबायदि नै नांगौ बायदि स्टान्डार्ड क्लासरुम बिथांमोनाव दङ व्हाइट बर्डजों सोलिनाय स' बे जाहैबाय मोनसे क्लासरुम गाहायनि क्लासरुम नाम्बार 1 ओरैहाय टयलेट वाशरुम नै बेवहाय नै अब्ला जों गाखोनि फार्स्ट फ्ल'रावहाय नै फार्स्ट फ्ल'र थांगासिनो दं जों बेबायदि स्टेप्सजोंहाय आरो बिथांमोनाव लिफ्टनि सिस्टेम जागोन उनावहाय नैबे लिफ्टनि फेसिलिटि माने बेबस्थाखौ दोनखादों नै बेजों लिफ्ट जाहैगोन उनावहाय बे जाहैबाय फेकाल्टि रुम फोरोंगिरिफोरनि रुम बा टिचार्स रुम होनगोन स्कुलफोरावहाय नै बेबायदि दा बिथांमोननियावहाय बेबायदि टेबोल आरो बिसिनि रुम नै ओमफ्राय बेयाव बिसिनि टाइम टेबोल बिबारा क्लासरुमाथ' एखेयानो बेखौ नायथ'ले स' बे फार्स्ट फ्ल'राव मा दं आरो क्लास फेकाल्टि रुम बेबो टिचार्स रुम बेबो एखेयानो नै ओमफ्राय बेबो फेकाल्टि रुम माने फोरोंगिरिनि रुम 3 बेलाय बे एखे ओमफ्राय नैबेवहाय क्लास जागासिनो दं जाहैबाय नै क्लासरुम 3 बियो क्लासरुम सोलिगासिनो क्लास जागासिनो दं नै क्लास बै दा हनै बेयाव बेगें थेगें स्केलेटन माबा दंलायो हनै सेकेन्ड फ्ल'राव फैबाय जों ओरैहाय आरो क्लासरुम दंबावो नै क्लासरुम नाम्बार 4 बेयावनो बिदिनो लोगोफोर बिराद स्टान्डार्ड मोनसे नार्सिं इनस्टिट्यूट बेयाव दं आंबो नुवाखैमोन नैबे जाहैबाय नै लाइब्रेरि मेडाम गोजोन्थों खुलुमबाय स' नैबे जाहैबाय लाइब्रेरिखौ मिथिगौ माने जिखुनु सोलोंनायाव जोंनो बिजाब फरायनाया बिराद इम्परटेन्ट रिडिं बुक्स इज ए भेरि भेरि गुड हेबिट बेनिखायनो नैबेफोर लाइब्रेरियाबो बेयाव बिसिना दङ आरो थ' लाइब्रेरियाव मा थायो बिसिनियालाय नैबेखौ नायदो नै कमिउनिटि हेल्थ नार्सिं ओमफ्राय ओरै मोनसे नायदो नों सिनियर नार्सिं प्रसिजियार्स ओमफ्राय ओरै नायदो नोङो मा बेलाय ससिय'ल'जि फर ग्रेजुवेट नार्सेस
बेफोरबायदि आरो माने लेखाया बिसोरनि गासिबो नार्सिंजों रिलेटेड मेडिकेलजों रिलेटेड लेखा थाजोबगोन आरो बेवहाय लाइब्रेरि नार्सिं लेब फान्डामेन्टेल अफ नार्सिं लेबरेटरि नैबे नार्सिंफोरनाहाय मा फोरोंनाय जायो मा बेसादखौ लानानै नैबेखौहाय नैबेयाव नुगोन दे नोंथांमोना नैबेखौ हमना लादो बियो मोनसे हस्पिटाल रुम बायदि हमना लादो बेखौहाय नै ओमफ्राय नैबेयाव नोंथांमोना नुगोन बेमार जानानै थानाय नैबे सानैया आरो जेन'बा हमना लादो बेमार जानानै बेयाव उन्दुनानै दं आरो या बे मेडामा जोंनो खिन्थानायसै माने बेवहाय मा खालामनाय जायो एक्सुवेलि what do you teach the students using all these materials no Before going to the practical area, first we teach a demo around here. थारमाने मेडामा बुंदों माने जागायजेननाय जिनाखि बेसिक इनिशियल पार्ट माने बेखौहाय नैबेयावहाय बिसोरो माने फोरोंजेन We consider ये फीमेल डमी जैसा कंसिडर करता है ठीक है सो हम लोग यहाँ में क्या प्रोसीजर करना है फर्स्ट इन केस हम लोग वो लोग ऑल दिस इफ इन केस इंजेक्शन साइट बाई चांस हम लोग का सब किडनेस देना है पेशेंट को देन ये साइड में सिखाना है ठीक है बिजी थुग्रा बेबायदि we teach the student colostomy care and all okay so this is we consider this is a stoma आच्छा माने बेफ्रावबो उदै आरो जेन'बा उदैयाव बबे पार्टजों माबायदि दांनायनांगौ मानांगौ माबोरै बुजिनो मोनो बेफोरखौहाय फोरोङो जाहैबाय बेफोरबायदिखौ बाहायना नैबे हिन्जाव लेडि ओमफ्राय बै जाहैबाय हौवा आरोखि हौवानि देहा नैबे मोनसेया नै बेबायदि आरो मैडम सक्शनिंग मतलब सक्शनिंग मेशन लाइक हम लोग कभी पेशेंट को सिक्रेशन बहुत होता है ना मुख में और क्या ओपनिंग होता है यहाँ में माने नैबे जाहैबाय गोदोनायावहाय सम माने नोङो हागारदै थाबथानाय मानायफोरखौ नैबेजोंहाय फोसाबो जाहैबाय नैबे मेसिनजों बेखौ ट्रेनिं होयो हौवाया नै माथो बोरायसो नामा हौवायालाय बारा बोराय नङा बिखाफ्राखौबो खेवनानै नायजाजोबो नामा दा नैबे नोंथांमोना नुदों नै थाव नालेर ओमफ्राय बेबिनि माबा बेबि शेम्पु बेबि लसन बायदि दं खोमा बे माने गथ'फोरखौ जोथोन लानाय आरो बेबि केयारनि माखासे नांगौखिनि मेटेरियेल्स बेवहाय डक्टर बरदलै नै बेबो डक्टर बरदलै नै माने बने बसआ बिसोर दा जों गाखोबाय थार्ड फ्ल'र मेडाममोनहाबो सिगां हनै थार्ड फ्ल'र दा जों थार्ड फ्ल'राव थांगासिनो दङ थार्ड फ्ल'रावहाय मा दंबावो नायनि नैबे जाहैबाय नै निउट्रिसन एन्ड कमिउनिटि हेल्थ नार्सिं लेबरेटरि नैबेबो मोनसे प्रेक्टिकेलनिनो रुम जाहैबाय जोंनि सिम्पोल रावाव नैबेवहाय मा फोरोंनाय जायो मेडाम व्हाट डु इउ टिच हियर in this room there's divided one is for nutrition and one is for community दा नैबेयाव मोनसे बिसोरो फोरोंग्रा मोनसे बहाय एरिया बानायदों नै बे जाहैबाय मोनसे समाज नैबो नै गिर्जा दं टेम्पोल दं मस्जिद दं नै बेबायदि बेयो मोनसे समाज हमना ला मोनसे गामि बा ससाइटि नैबे जाहैबाय स्कुल जेन'बा ओमफ्राय नैबे जाहैबाय प्लेग्राउन्ड गेलेग्रा नै बेफोरबायदिनि बिथांमोना नैबेयाव बानायदों नै किचेन गार्डेन ओमफ्राय मडेल भिलेज नै ओमफ्राय नै वाटार अवेल माने दैखर आरो गार्बेज बिन माने दाखोर गारग्रा नै बेफोरबायदि नैबो बानायदों बेनिफ्राय बिदि बानायनानै बिथांमोना बेजों मा फोरोङो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि माने बेजों बिथांमोना फोरोङो जाहैबाय नार्सफोराबो बेखौ बुजिजोबनांगौ बबे खनायावहाय माबायदि दोननांगौ बबेयाव दैखर थानांगौ साब सिखन माबायदि लाखिनांगौ बेफोरखौ नैबेयावहाय बे डेम' हिसाबै बिथांमोना फोरोङो जाहैबाय दा बेखौहाय माने साफ्रोम नार्सफ्रानो बेखौहाय मिथिनांगौ जाहैबाय आरो बेमारफोरनिफ्राय माबोरै गोजान जानांगौ बेनि गासैखौबो मिथिनांगौ आरो फोरोङो जाहैबाय साब बे जाहैबाय नै माखासे निउट्रिसन प्रेक्टिकेल कुकिं क्लास नैबो जाहैबाय नै बेवहाय माने बेमारिफोरनि जानाय लोंनायखौ माबायदि संनानै थाग थियारि खालामना होनांगौ बेखौ फोरोंग्रा जाहैबाय बियो दा बेनिखायनो नैबे नोंथांमोना स्टपफोरखौ नुदों माने माखासे जानाय लोंनाया बबे ओंख्रिया माबायदि मोननांगौ संख्रि बानलु बेसेबां होनांगौ होनाङा दै गुदुं माहाय होदेरनांगौ नै बेफोरनि गासै माने फोरोङो जाहैबाय माने दाउदै रुनाय बेसेबां रुनांगौ मानांगौ दाउदै पस्ट एग बयल एग राइस दाल खिचड़ी नै बेफोरखौ माबायदि सङो माने निउट्रिसन होनना बुंदों जोंनि देहानि जानायनि जेनाखि डाइजेस्टिभ सिस्टेमा माखौहाय माबायदि मेनटेन खालामनांगौ बेफोरखौ निउट्रिसन नैबे जाहैबाय मोनसे इम्परटेन्ट ट्रेनिं होग्रा रुम दे बे जाहैबाय एडभान्स नार्स स्किल लेबरेटरि माने बेवहाय इमारजेन्सि केसावहाय पेशेन्टखौहाय माबायदि जोथोन लानांगौ जुदि थैहां अबस्था हार्ट एटाक जादोंबा मोजां माने हां लानो हायि माने थैहां अबस्था जानाय बेखौहाय नैबेवहाय ट्रेनिं होयो जाहैबाय दा बेखौ जों एसे मिथिना लाबावनि दे जेन'बा हार्ट एटाक पेशेन्टखौ नै बेबायदि नानांगौ होननानै बिसोरो फोरोङो जाहैबाय नै बे जाहैबाय नै डेम'
दा नैबे जाहैबाय माखासे अपारेशन जेन'बा सोरबा गोदोना अपारेशन सोरबा बिखानि अपारेशन हयथ' सोरबा उदै अपारेशन नै बेफोरबायदि अपारेशन खालामखांनानै जेनाखि सुथेनाय हमना लादो नै बेफोर ओमफ्राय बेफोरखौ माबायदि साफा खालामनांगौ ड्रेसिं होनांगौ माबायदि मुलि होनांगौ बेखौहाय नार्सफोरा रोंजोबनांगौ नालाय ओंखायनो बेफोरखौ फोरोङो जाहैबाय नैबेयाव येस दानिया आरोबाव मोनसे इम्पर्टेन्ट रुम माटारनाल एन्ड चाइल्ड हेल्थ माने गथ'फोरखौ माबायदि जोनोम होनाय मानाय प्रेगनेन्ट लेडि गथ'खौ माबायदि जोथोन लानाय बेखौहाय नैबे खालामो जाहैबाय नैबे रुमाव आंथ' ट्रेनिं होआखै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों जास्ट एसे मिथिहोदों बेवहाय माबायदि सोलियो ओमफ्राय मानि थाखाय बे इनस्टिटिउटआवहाय बे लवार आसाम स्कुल अफ नार्सिंआव नोंथांमोना मानि थाखाय फैनांगौ माने बेवहाय गासिबो रेडि जेसेबां नांगौ मेटेरियल्स दानिया लोगोफोर नैबे जाहैबाय सासे बिमा बे जाहैबाय माने हमना ला बे प्रेगनेन्ट बिमा रियो प्रेगनेन्ट लेडि ओमफ्राय बिनि डेलिभारिखौ माबायदिहाय हेल्प होनानै माबायदि खालामो गथ' जोनोम होनाय समावहाय माने सासे बिमाखौ माबायदिहाय जोथोन लानांगौ बेफोरखौहाय बेयाव फोरोङो जाहैबाय नै बे जाहैबाय प्रेगनेन्ट बिमा आरो प्रेगनेन्ट लेडि बेनिफ्राय जोनोम जाखांनाय गथ'खौ माबायदिहाय जोथोन लानांगौ माबायदिहाय फानसिननांगौ मानांगौ बेफोरखौबो माने बिसोर फोरोंजोबखायो जाहैबाय नार्सफोरा रोंजोबनांगौ नालाय गथ'खौ बेबायदियाव दोननानै आस्थे आरो गथ'खौहाय माबायदि ट्रिटमेन्ट जुदि नांगौ एंड वो एडजस्ट अकॉर्डिंग टू ये टेम्परेचर एडजस्ट करेगा उसके बाद बेबी को यहाँ आकर वी कैन कीप द बेबी हियर डिलीवरी होने के बाद उसके बाद ये वाला तो बेबी का साइड में कनेक्ट करेगा ठीक है सो वो कनेक्ट लाइक दिस इन द बेबी साइड टू कीप द बेबी वार्म ठीक है उसके बाद इफ इन केस हम लोग को लाइट चाहिए तो ये ऐसा खुलकर देख सकता है बे जाहैबाय बेबायदि नैबे गथ'खौहाय जोनोम जाखांनानै माबायदि जोथोन लानांगौ बेखौहाय नैबे मेसिनजों डेम' खारन बेफोर गासिबो हस्पिटालावनो बे दङ वेगिं मेसिन माने मा होनो डिजिटेल वेगिं मेसिन गथ'खौहाय जोनोम जानायनि उनाव सुयोना बेसेबां केजि बेसेबां ग्राम्स बेखौ लोगो लोगो सुग्रा बेयाव माबायदि सुनांगौ माबायदि फुथुनांगौ बेखौ फोरोङो बेनिफ्राय बिनि बेसेबां गोलाव गथ'आ जोनोम जानाया बेखौहाय बेफोर बेयावनो थाजोबो आरो दा जोङो गाखोगासिनो दङ लास्ट स्टरि लास्ट माने गोजौ जोबथानाय रुमावहाय गाखोबाय जों बेयाव मा मा दङ बेखौ नायबावनि नैबे जाहैबाय कमन रुमाथ' जाहैबाय स्टुडेन्टफोरनि कमन रुम माने एनिबडी केन इउज बेनिफ्राय गोजौआवहाय आरोबाव नैबे रुम दं माल्टिपार्पास हल स' बे जाहैबाय बिसोरनि गोजौसिनथाराव मोनसे कनफारेन्स हल बेबायदिबो दंखायो माने प्रग्राम जानाय ग्रेजुवेसन डे बायदिसिना सार्टिफिकेट राननाय हाबाफारि बिराद जायोना नैबेफोरखौ नैबेयाव खालामबाय आरो बेवहाय खालामो कम्पिउटार लेबरेटरि एबा कम्पिउटार थाफैसिगोन दा लाबोथ'वाखै बिथांमोना बे कम्पिउटार लेबनि थाखाय बे रेडि जागोन स' लोगोफोर लवार आसाम स्कुल अफ नार्सिंनि इनस्टिटिउसनाव सिङाव मा मा प्रेक्टिकेलनि थाखाय गासिबो रेडि मानो होनोब्ला बियो इण्डियान नार्सिं काउन्सिलनिफ्राय रिकगनाइज जानाय आरो बिसोरनि नम बायदियैनो बिथांमोना बे इनस्टिटिउसनखौ सोलिनांगौ जायो माने गभर्नमेन्टनि बायदियै दा बेनिखायनो बेवहाय एडमिसन लानो थाखाय बा एडमिसनखौ माबोरै लानांगौ माबोरै मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांनि बेनिफ्राय सोरबा मिथिया जानो हागौ दा GNM कर्स बा GNM ट्रेनिंखौ लानो थाखाय बेफोरबायदि स्कुल अफ नार्सिंआव जुदि एडमिसन लानो गोसो जायोब्ला दा जोङो मेडामनावहाय एसे सोंना लानि बेवहाय एडमिसन मोननो थाखाय माबायदियै फैनो हायो माबायदि एडमिसन मोननो हायो बेखौ जों मेडामनावहाय सोंनानै लानि दे लवार आसाम स्कुल अफ नार्सिंत যদি হেৰি এডমিশ্যন ল'ব লাগে এইবাৰ শংকৰদেৱ ইউনিভাৰ্চিটি অফ হেল্থ ছায়েন্স তেওঁ এটা GNM এণ্ট্ৰেন্স এক্সামিনেশ্যন পাতিছিলে যেটো আগষ্ট মাহৰ 11 তাৰিখে আছিলে আৰু তাৰ ৰিজাল্ট ডিক্লেয়াৰ হ'ল 12/9/24 আৰু যিবিলাক কেণ্ডিডেটে কোৱালিফাই কৰিছে এইটো এক্সামত সেইবিলাক ছোৱালীবিলাকে মিনিমাম পাৰ্চেণ্টেজ 25 গতিকে যিসকলে মানে এডমিশ্যন ল'ব খোজে লৱাৰ আসাম স্কুল অফ নাৰ্ছিঙত তেতিয়াহ'লে তেওঁবিলাক ইলিজিবল হয় আহিব পাৰে আৰু এডমিশ্যনটো ল'ব পাৰে আমাৰ ইয়াত এতিয়া 20 সিট আছে 20 সিটৰ এতিয়াও কিছুমান সিট ফিল আপ হ'বলৈ বাকী আছে গতিকে যদি তেনেকুৱা কোনোবাই আছে কেণ্ডিডেট যি অলৰেডি মানে পাছ কৰিছে এণ্ট্ৰেন্স এক্সামিনেশ্যন আৰু স্ক'ৰ কাৰ্ডটো লৈ পেলাই ইয়াত আহিলে বাকীখিনি কথা আমি গোটেইখিনি জনাই দিম আৰু এইটো যোনটো চাৰ্টিফিকেট পাব এইবিলাকৰ কাৰণে জবৰ কাৰণে অপৰচুনিটি কেনেকা আহিব পাৰে বা প্লেচমেণ্ট কেনেকা হ'ব পাৰে আমাৰ এইখন স্কুল মানে ৰিকগনাইজড বাই ইণ্ডিয়ান নাৰ্ছিং কাউন্সিল এণ্ড আসাম নাৰ্ছিং কাউন্সিল ইণ্ডিয়ান নাৰ্ছিং কাউন্সিলৰ চিলেবাছটো গোটেই ইণ্ডিয়াতে মানে চলে আৰু প্ৰত্যেক ষ্টেটে মানে ষ্টেট নাৰ্ছিং কাউন্সিলে ডেট মিনছ এক্সামিনেশ্যন কণ্ডাক্ট কৰে যিহেতু এইটো মানে অলৰেডি ৰিকগনাইজড বাই দ্য ইণ্ডিয়ান নাৰ্ছিং কাউন্সিল আফটাৰ কোৱালিফাইং দিছ এক্সাম তেওঁবিলাকে ইলিজিবল হ'ব দ্য ষ্টুডেণ্টছ উইল বি ইলিজিবল টু
get opportunity or job anywhere in India and also abroad. This is a very valid certificate. গতিকে কোনো প্ৰব্লেম নাই, এইটো গভৰ্ণমেণ্টৰ ট্ৰেইনিং হয় আৰু চাকৰি নাপাব তেনেকুৱা কোনো কথা নাই। আৰু লৱাৰ আছাম স্কুল অফ নাৰ্ছিঙে লৱাৰ আছাম হস্পিটেল ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ আণ্ডাৰত আছে। গতিকে আফটাৰ কোৱালিফাইং আমি আমাৰ কেণ্ডিডেটবিলাকক আমাৰ হস্পিটেলতে এবজৰ্ব কৰোঁ, গোটেইবিলাককে টিল মানে ইহঁতৰ যেতিয়ালৈকে মানে ৰিজাল্টটো আউট নহয়। আৰু ৰিজাল্টটো ওলোৱাৰ পিছত যদি পাছ কৰে তেতিয়াও আমি ইয়াত ৰাখিব পাৰোঁ। যেতিয়ালৈকে অন্য ক'ৰবাত গভৰ্ণমেণ্ট চাকৰি হৈ নাযায় তেতিয়ালৈকে আমাৰ ষ্টুডেণ্টবিলাকে আমাৰ হস্পিটেলতে কাম কৰিবৰ সুবিধা। পৰীক্ষা দিয়াৰ পিছত যদি তেওঁবিলাকে ইয়াতে কাম কৰিব খোজে আমি তেওঁবিলাকক ইয়াতে ৰাখোঁ। আৰু যিহেতু ৰিজাল্টটো ওলোৱা নাই তথাপিও তেওঁবিলাকক আমি ইয়াতে এবজৰ্ব কৰিছোঁ। গতিকে তেওঁবিলাকক এটা ষ্টাইপেণ্ড দিয়া হয় 6,500 পৰা 8,000লৈকে। আৰু ৰেজিষ্ট্ৰেশ্যন যেতিয়া হৈ যায় তেতিয়া তেওঁবিলাকে বেলেগ ক'ৰবাত যদি ভাল সুবিধা পায় যাব পাৰে, আৰু যদি ইয়াতে থাকিব খোজে তেতিয়াহ'লে আমাৰ ইয়াতে থাকিব পাৰে। এণ্ড ডেট টাইম মানে কি আমি চেলাৰী দিওঁ এইটো।